Praise the Lord. जोङो मिथिगौ जिसु ख्रिस्टआ थांनाय फैनाय दिनावहाय बियो मोसौजों थैदोंमोन आरो सुनिबार सानसे बियो दिनैहाय हाखर सिङाव थादोंमोन आरो बियो साबबातनि दिननि सप्तानि सिगां नांदों अर्थात सुनिबार दिना साबबातनि दिन मोनगोन बे समाव दा साबबातनि सेथि अक्टा होनना बुङोब्ला दिनै रबिबार बे रबिबार दिनाव बियो दिनै सिगांफिननाय दिन जानानै फैदों दा बेनिखायनो जोङो थांनाय सुक्रबारावहाय फ्राइडे मानिनायजों लोगोसे जोङो दिनैहाय इसोरनावहाय दा खालामनानै फास्टिं जानानै आरज खालामनायाव जों मुखुबथायाव दङमोन आरो दिनै जिसु ख्रिस्टनि खांनायजों लोगोसे दिनै गोसोफ्राबो जोंनिया बयनाबो रंजानाय फैदों बाख्नायनो बोलोगोरा जासिनदों गुबुन दिनफोरनिख्रुइबो बेखायनो जोङो इसोरखौ आरोबाव जों गोसोखांबावनि बियो दिनै संसाराव दङ समावहाय गाव क्रुसिफाइड जानायनि सिगां बियो मा बुंखादोंमोन बिनि बिसय जों एसे रायलायनि बिनि बाइबेलनिफ्रायनो जों सावरायगोन जोङो बोसोरे सावरायबाय थायो बोसोरे नायबाय थायो बेखौ जों नायबावनि बेखौ जों सावरायबावनि जों मोनसे बाइबेल फरायगोन ज'नि लिरनाय 11 आयदा पसिस पदखौ जों फरायनि बाइबेलआ 25-26 जों बेखौ फरायगोन जिसुआ होनबाय आंनो सिगांफिननाय आरो गोथाङा आंखौ फोथायग्राया थैब्लाबो गोथाङै थागोन आरो गोथाङै थानाय आरो आंखौ फोथायग्रा साफ्रोमबो जोबथाराजासे थैथारनाय नङा नोङो बेखौ फोथायो होननानै जों प्रेज द लर्ड जेब्लानाखि मार्थानि फंबाय लासार नामदों लासारा जेब्ला थैनानै सानब्रै हाखराव फबजाखाबायमोन बे हाखराव फबजाखानाय समावहाय दिनै जिसु ख्रिस्टआ मार्थाखौ बेबायदि बुंदों नोङो फोथायो होननानै बुंदों आंनो सिगांफिननाय आरो गोथाङा आंखौ फोथायग्राया थैब्लाबो गोथाङै थागोन आरो गोथाङै थानाय आरो आंखौ फोथायग्रा साफ्रोमबो जोबथाराजासे थैथारनाय नङा फोथायो होननानै सोंदों प्रेज द लर्ड नंगौ जोङो मानसिया साफ्रोमबो थैयो बेयो थिग रावबो संसाराव गोथाङै थानो हाया ना गोथाङाव थाबाय थानो हाया बयबो थैयो जों थैनायखौ बयबो मोनखानांगौखा मानोना बेयो आदमनिफ्रायनो फारि फारि बियो इसोरजों सावजाखानाय मारै सावजादों होनना बुंब्ला जेब्ला आदमखौ दादोंमोन बियो आदमजों लोगोसे हौवाखौ दानानै होदोंमोन बे आदम आरो हौवानि गेजेरावहाय सैताननि बुज्रायनायाव जेब्ला पापआ सफैदोंमोन पाप खामानि आयेन बारसिनायनि खामानि सफैदोंमोन बे समावनो दिनै इसोरा आदम हौवाखौ सावहोदोंमोन मा सावहोदोंमोन आं नोंसोरखौ हानि हाद्रिजों दादों हां सोनानै होदों गोथां जिबन मोनदों नाथाय नोंसोरो बे हानि हाद्रिया हाद्रिजों गोरोबफिननांगोन होननानै सावहोखानाय जादों प्रेज द लर्ड दा बे सावहोखानाय बायदि दिनै मानसिया बयबो थैनो नांगोन नाथाय बाइबेला बुंबाय जिसु ख्रिस्टआ बेखौ बुंफैबाय आंखौ फोथायग्राया साफ्रोमबो जोबथाराजासे थैथारनाय नङा नोङो बेखौ फोथायो होननानै बुंदों अर्थात जोंखौ इसोरा बुंदों जाहैबाय जों जायफ्रा इसोरखौ खुलुमो बे जिसुखौ फोथायो जोंनि जिबना जोंनि आत्माया माब्लाबाबो थैनो रोङा जोंनि हानि देहाया सिरिलांनो हागौ हाजों गोरोबलांखागोन खिन्थु जोंनि आत्माया थैया प्रेज द लर्ड आत्माया थैया दा बेनिखायनो बे आत्माखौनो दिनै जिसु ख्रिस्टआ फोथांफिननो थाखाय बे बाथ्राखौ बियो बुंदों दिनै बे जिसु ख्रिस्टआ ओरैबायदि बुंदों लासारखौहाय बे लासारखौ बुंनायनि बिसय एसे फरायबावनि जोङो फरायगोन 43 पद जहाननि 11:43 बाय बुंदों आरो बेखौ बुंनायनि उनाव बियो गेदेर रावजों गाबज्रिबाय ओ लासार बियो ओंखारबो अब्ला गोथैया ओंखारबोदों बिनि आथिं आखाइफ्रा फबनायनि खिफोरजों फाथो जादोंमोन आरो बिनि मोखाङा फालिजों खाथब जादोंमोन जिसुआ होनबाय बेखौ खेवनानै थांनो होदो अब्ला मरियमनियाव थांनाय गोबां गोदेरफ्रा जिसुनि मावनायखौ नुदों आरो फोथायदों नाथाय बिसोरनि खायसेया
गासैफोरनियाव थांनानै जिसुनि मावनायखौ बिसोरनो खोन्थाहैगोन होननानै प्रेज द लर्ड नायदो जिसुआ फंसेल' राव बुंदों जेब्ला लाजारखौ हाखराव फबना दोनखाबायमोन सानब्रै जाखाबायमोन खाबायमोन होनना बुंदों खिन्थु जिसुआ बेखौ उन्दुदोंसो होननानै बियो मार्तानि सिगाङाव बुंदों लाजारनि बिबं मार्तानि सिगाङाव बियो बुंदों दा बेनिखायनो जेब्ला सिखांदों होननानै बुंनाय लोगो लोगो सिखांदों ओंखारबोदों अब्ला बियो थांथ'नाय जिउखौ खेवनानै दोनदों आरो बेखौ थांनो होदों प्रेज द लर्ड दा बेनिखायनो दिनै बे बुंखानाय गावनि जे सिन गावदि सिखांफिनगोन बे सिखांफिननायनि सिम्बलखौ सिनखौ बियो बे लाजारनि दुरै मानसिनि गेजेराव बियो मिथिहोनाय जादों प्रेज द लर्ड दा बे मिथिहोनाय थानायखाय बे दिनै फ्राइडेआव गोसोआव गोथारनि उनाव सानफोरनि सेथि हप्तायाव बियो सिखांफिनबाय आरो बे सिखांफिननाय समावहाय दिनै ओरैबायदि मोनसे घटना जादों जों बाइबेलाव नायब्ला मोननो हायो जेब्ला राजाया ओरैबायदि अर्डार होदों मानोना बियो बुंखादोंमोन सेराफोरनि सिगाङाव आङो सानथामनि सिखांफिनगोन होननाय बाथ्राखौ बै माखासे फारिफोरखौ खोनादों दा बेखायनो राजाखौ ओरैबायदि अर्डार होखाबाय जिसुखौ फबनाय जायगाखौ पहेरा होहोदो नेहोदो नङाब्ला बिनि चेलाफ्रा फैनानै लांफैनो हागौ मानोना बियो सानथामजों सिखांफिनगोन होननानै बुंदों बियो जायाबो जानो हागौ चेलाफ्रा लांफैनो हागौ होननानै पहेरा होनो दोनदों डिउटि नेहोदों सान्थ्रिफोरखौ डिउटि नेहोदों जों फरायनि दे माथाइनि लिरनाय माथाइनि 27 फरायलांनि साताइसनि 26निफ्राय 62निफ्राय 66 आरो 28नि 1निफ्राय फरायलांगोन बाय बुंदों नखानायै साबनि दिनाव दौरि गेदेरफोर आरो फारिसाइफ्रा पिलातनाव थांनानै होनहैदों अ बिगोमा जोङो गोसोखांबाय बे आन्दाय होग्राया गोथाङै थानाय समाव होनदोंमोन सानथामनि उनाव आं सिखांफिनगोन होननानै बिनिखायनो सानथामसिम गोथै हाखरखौ मोजाङै पहेरा होनो थोन बिनि सोलोंग्राफ्रा थांनानै बेखौ खावनानै हादरनि मानसिफोरखौ होनै बायदि बियो गोथैफोरनिफ्राय सिखांफिनबाय आरो जोबनायनि आन्दाय होनाया आन्दाय होजेननायनिख्रुइ गाज्रिसिन जागोन पिलातआ बिसोरखौ होनबाय नेग्राफोरखौ ला थांनानै नोंसोर हानायमानि गोथै हाफोरखौ गोगोम खालाम आरो बिसोरो थांनानै अन्थाइयाव महर बुनानै नेग्राफोरखौ मोजाङै पहेरा होहोबाय होनना बुंदों दा बिसोरो शुक्रबार मोनानिफ्राय लानानै दहाय फुंसिमावहाय बे नेग्राफ्रा राजानि नेग्राफ्रा सान्थ्रिफ्रा ओरैबायदि गोगोमै बिसोर मा थाबाय डिउटि थाबाय पहेरा होबाय नाथाय जेब्ला बे पहेरा होफुनायावनो जों गाहाय फरायब्ला मोननो हायो ओरैबायदि अखा मोफ्लामनाय जाबाय ओरैबायदि बांग्रि मावनाय जाबाय आरो आर्फफोर नुजाफैबाय ख्लाव ख्लाव जोंनाय आर्फफोर नुजाफैबाय जेब्ला बे ख्लाव ख्लाव आर्फफोर जोंनायखौ नुदों नेग्राफ्रा अब्ला बिसोर बागदावनानै खांग्रांजोबदों नायनो हायाखिसै आरोबाव बे आर्फआ अन्थाइखौ बोखारबाय अन्थाइ खोबदोंमोन नालाय अन्थाइखौ बोखारबाय ओमफ्राय जिसु ख्रिस्टआ सिखारबोबाय जों फरायलांनि दे 28नि 1निफ्राय फरायनि साबबानि दिननि उनाव हप्तानि सेनि दिनाव नखा नायसि जेब्ला मागदालिन मरियम आरो गुबुन मरियमा गोथै हाखरखौ नायनो थांदोंमोन बे समाव थाबनो गेदेर बांग्रि मावदों आरो फोरबोनि सासे आर्फआ सोरगिदिंनिफ्राय ओंखारफैदों आरो अन्थाइखौ नारख्लायनानै बिनि सायाव जदों बिनि महरा नखा मोफ्लामनाय बायदि आरो बिनि हिया हिमनि समान गुफुरमोन आरो नेग्राफ्रा बेखौ गिनानै थोर थोर मावदों गोथैफोर बायदि जादों आर्फआ हिनजावफोरखौ होनदों नोंसोरो दागि मानोना आङो मिथिगौ नोंसोरो क्रुसाव दोनथाबजानाय जिसुखौ नागिरदों होननानै बियो बेयाव गैलिया मानोना गाव होनखानाय बायदि बियो सिखांफिनबाय फैनानै बिनि उन्दुनाय जायगाखौ नायफै मरियमफोरखौ लिंदों आर्फआ बियो सिखांफिनबाय गोथै हाखराव गैलिया नंखाय नोंब्ला फैदो नायफैदो होननानै लेंलांदों आरो नायदों नंमारगौ बियो गैया खालि मानो गुफुर जिखौ खालामदों जिसुआ सिखांफिनदों आरो नोंसोरो गोख्रै थांनानै बिनि सोलोंग्राफोरनो खोन्थाहै
biyo gothैफोरनिफ्राय सिखांफिनबाय होननानै बियो नोगोरनि सिगां गालिलाव थांग्रोगोन बेयाव नोंसोरो बेखौ नुगोन गोसोखांदो आं नोंसोरखौ होनखाबाय होनदों प्रेज द लर्ड दिनै मरियाम मोनखौ थोनबाय नोंसोर सेलाफोरनो खोन्थाहैदो बियो बुंखादों गालिलाव थांग्रोगोन गालिलाव बियो सेलाफोरजों नुजागोन दा बेयो हिनजावफ्रा बिदि बुंनायखौ खुसिबो मोनदों रंजादों आरो गैयिखौ नुनानै बहाबा लांदों बोराबाबो सानदों ना खिन्थु थांनानै बिसोरो सोलोंग्राफोरखौ लोगो मोनहैनानै बुंदों ओ जोंनि गुरुआ सिखांफिनबाय नंखाय नुदोंब्ला हाखराव नायदो नायाव गोबां मोनसे सोमोनांदों आरो पेटराबो थांनानै एखे हाखराव खालामनानै नायथारदों नुबाय नंमारगौ सिखांमारबाय जेब्ला मोनाब्लि जानाय समावहाय जिसु ख्रिस्टआ माखासे सोलोंग्राफोरजों न'आव हाबफैफादों हयथ' बे समावहाय थमासआ गैयामोन दा थमासआ गैयैखाय बै सोलोंग्राफ्रा जायफ्रा नुबाय गुग्रुब खुलुमजोबदों जिसुखौ खुलुमखांनायनि उनाव थमासनो खोन्थादों ओ थमास जोंनि नंगौ गुरुआ सिखांमारबाय जों नुनो मोनबाय होननानै जेब्ला थमासनो खोन्थादों अब्ला थमासआ ओरैबायदि गोसो गोरा मोनलायनो बियो फोथायनो हायाखै जोङो फरायनि दे जहननि 20 बियो बेबायदि बुंदों 20 नि 24 फरायलांनि दे जेब्ला जिसुआ जेब्ला फैयो अब्ला जिनि सेलाफोरनि सासे जावजा होनजानाय थमासआ बिसोरजों लोगोआव गैयामोन बेनिखायनो गुबुन सेलाफोरा बेखौ होनदों जोङो फोरबोखौ नुबाय नाथाय थमासआ बिसोरखौ होनदों आङो बिनि आखाइफोराव गाजोलफोरनि हांखोखौ नुवाब्ला आरो आंनि आसिखौ गाजोलफोरनि गुदुङाव सोआब्ला आरो आंनि आखाइखौ बिनि अहेबाव सोनो मोनाब्ला फोथायनाय नङा नायदो थमासआ बेबायदि गोसो गोरा मानसिमोन एखे सेलाफोरनि गावनि लोगोफोरनि खोन्थानायखौ फोथायनो हायाखै एखे बियो बिनि गाजोल गोराय आसिखौ नुथारनांगौ आरो गाव आसिखौ सोनो मोनथारनांगौ ना अब्लासो आं फोथायगोन होननानै बियो बुंनानै होबाय सोरनि गेजेराव सोलोंग्राफोरनि गेजेराव दा जिसुआ मिथिखागौखाय थमासखौ बुंदों 27 फोरावहाय नोंनि आसिखौ ओजों फोलावहर आरो आंनि आखाइफोरखौ नाय आरो नोंनि आखाइखौ फोलावहरनानै आंनि अहेबाव सोदो आरो नोङो बिश्वास खालामालाबा था बिश्वास खालामदो अर्थात फोथायदो होनना थमासआ बुंबाय आंनि प्रभु आंनि इसोर होननानै बियो खुलुमबाय ना जायहा मालाबा बिश्वास खालामो बियो
बेबायदि मानसिया नांगोन जेब्ला इसोरा आबुखौ लानानै ओंखारबोगोन अब्ला बे जोङो फरायबावनि एकरन्थियानि 15नि 21 मा होनदों बेखौ जों फरायगोन मानोना थैनाया सासे मानसिजों जानायखाय गोथैफोरनिफ्राय सिखांफिननायाबो सासे मानसिजों जाबाय अर्थात सासे मानसिजों थैनाया जाबाय माने आदमनि जानानै जोङो थैबाय किन्तु दा ख्रिस्टनि जानानै जोङो दिनै थांखांफिनबाय दं प्रेज द लर्ड थांखांफिनबाय जानो हागौ दिनै गोबां बोसोर दिनै इसोरखौ खुलुमनानै थैलांबाय फबजाबाय आरो बे फबजानायफोरनिफ्राय बबेबा दैया खुरखानानै लांबाय ना बबेबा दैया खुरखाना लांबाय किन्तु जेब्ला जिसु ख्रिस्टआ फैगोन बे फैनाय समावहाय दैयाबो जथायनानै होफिनगोन ना दैयाबो जथायनानै होफिनगोन नै बिनि जिउआ बेनोमोन बिनि गोथै सोलेरा बेनोमोन होननानै इसोरनो गथायफिनगोन होनना बुंदों बाइबेलाव ना जोङो फरायनि दे जोङो फरायनि नुजाहोजानायावहाय बे बाथ्राखौ बुंदों नुजाहोजानायनि जोबनाय आयदा 20नि 0निफ्राय फरायगोन आरो सागरा बेवनायाव थानाय गोथैफोरखौ होफिनबाय आरो थैनाय आरो गोथैफोरनि रायजोआ गावसोरनाव थानाय गोथैफोरखौ होफिनबाय बिसोरो साफ्रोमबो गावनि हाबाफोर बायदि बिसार खालामजाबाय होनना बुंदों ओरैबायदि सम जागोन बै दैजों बुखारलांजानाय गोथै सहफ्राबो दैनिफ्राय बिसोरो गथायफिनजागोन आरो इसोरा बेखौ नाजावगोन आरो बिसोरखौ मा खालामगोन बिसार खालामगोन ओंखायनो अनलायग्रा ख्रिस्ट लोगोफोर जोङो दिनैहाय फै जिसु ख्रिस्टआ सिखांफिनदों जोङो दिनै रंजानि जिसु ख्रिस्टआ सिखांफिननाय बायदि जोंबो बे संसारनिफ्राय आनज्रायलांब्लाबो जोङो सिखांफिननो थाखाय हानाय बायदि जिसु फैनाय समाव जों थांफानो हानाय बायदि जोङो लामा नायनानै थानि जोङो सिरिमनानै था होननानै जोंखौ बाइबेला बोसोन होदों जुदि दाबोरसेबो जुदि सिरिमनानै थायाब्ला आनजादा नोंसोरखौ नाख्रेबनो बोलो फोरागोन बे आनजादनिफ्राय ग'जानो थाखाय नोंसोर नागारबो आर'ज नांथाब होननानै जोङो मा होनो माथायाव जों फरायब्ला मोननो हायो माथाइनि 26नि जों फरायनि
26 Exodus pura bungdeng. Nah, siri menani tha aras kalam. Nungsra anjra degli badi. Jiwa goso jablabो मोदोमा बोलो गैयै नामदों. नै बायबा बुंखो दिनै जों साफ्रोमखौबो मानो जिउ सिरि मोननो थाखाय आरजआव नांथाबनो थाखाय खावलायदों। किन्तु जोङो सानो एखेबारे दिनैनिफ्राय आरजआव नांथाबनोसै आरजआव थानोसै साननो हागौ। किन्तु जोंनि मोदोमा एखमबा बोलो गैया जायो। माने मोदोमा दुरबल जानानै फैयो। सोरनाबा मेंनाय फैयो, सोरनाबा लोमजानाय साजानाय फैयो, बेमार आजार नाख्रेब जायो। बेसेबां जों आरज खालामनो बोलो मोनाबो जानो हागौ। किन्तु जोङो आरज खालामनायाव सिगांनो थासिनो नांगौ। आरज खालामबाय थाब्लासो जिसु ख्रीष्टआ जेब्ला फैगोन अब्ला जोङो सिखांफिनगोन होननानै बाइबेला सिखांफिनगोन। ओंखायनो जोङो फै जोंनि बे संसाराव थानाय समावहाय जेखि समस्या जाया मानो इसोरजों नांथाबनानै थायोब्ला इसोरा जोंनो गावनि बोलोखौ होखाबाय। बियो जोंखौ दैदेनखागोन। बियो गावनि गांखंजों बोजबखागोन। मानोना दाउ बिमाया जेरै गावनि फिसाखौ गांखंजों बोजबो बादि जेरै बे जिसु ख्रीष्टआबो जोंखौ गावनि गांखंजों बोजबनानै लायो होननानै जोङो बाइबेलाव मोननो हायो। जोङो फरायनि गितफोरनि 91 आयदायाव जों फरायगोन। बाइ बुंदों 91नि 4 पदआवहाय बियो गावनि गांफोरजों नोंखौ खोबनानै लागोन आरो बिनि गांखंफोरनि सिङाव नोङो आश्रय मोनगोन। बिनि सैथिया दाहाल आरो जाथिग्रा आगजु जाबाय। बिनि जुनै नोङो हराव गिख्रं होनायखौ नङाब्ला दिनाव बिरग्रा बोरलाखारफोरखौबो गिनाय नङा। खोमसियाव थाबायनाय मोरोन आरो सानजौफुआव दावरा मावरा सिथारग्रा रगखौबो नोङो गिनाय नङा होनना बुंदों। प्रेज द लर्ड। बे जोंखौ ओरैबायदि गावखंजों खोबनानै लागोननो। बेनिखायनो जोङो फै। बिनि सैथोथायानो जोंनि लागै दाहाल। बिनि सैथोथायानो जोंनि लागै जाथेग्रा आगजु होननानै बुंदों। बेखायनो जोङो बिनि सिखांफिननायजों लोगोसे जोङो रंजानाय गोसोजों बे इसोरखौ जोङो हामबायबाय थानि। बे इसोरखौ जों बरसा खालामग्रा जाबाय थानि। जों आरजआव नांथाबग्रा जाबाय थानि। दिनै जोंनि गेजेराव जेसेबां उन्दै गथ'फोर दङ इसोरनाव बरसा खालामै आरज खालामै जों गथ'फोरखौ मोजां परामर्श होग्रा जेन' परामर्श होलांबाय थानो हाग्रा जाथों। दैदेनलांबाय थानो हाथों। इसोरा जोंजों लोगोसे खामानि मावथों। जों बेखौ लामा नायनि जोङो आरज खालामनि। बिनि सिखांफिननायाव जोङो सिखांफिननो हानायनि बोलोखौ जोङो लानि। इसोरा बे बाइ ख्रीष्टआव बोर होथों। अनलायग्रा ख्रीष्ट लोगोफोर जों गुसु प्रार्थना खालामनायखौ आं बायनो। Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord.